Lukorok nai di obongka jaga prosar khainai rok rang rohmani screen shot. Obongka nai di lukorok obo hungkangka ang Rajesh Tripura je jaga painai rok ano rang rohmani taisa orang no ang Rajesh Tripura no rohmani screen shot. Obo hungkai Sadon Moni Nowatia je jaga khlainai hinai je rang rimani o rang no ang kipli rika. देशवासी बा जतो लुकुरक नायतंनाय र आबा यूट्यूब नायतंनाय र जतो लुकुरंगनो खुलुमजाव आं आनि जागानि बेजाल तुयै सार मंगल न रांसाव हनि सामानि अब नांताबो नरनो स्राय स्रायखले साय खोनारनानो सार मंगल न सों रां रहका एरपरे ख ब आबा राजेश त्रिपुरा न सार मंगल रां रहका सार मंगल नबो राजेश त्रिपुरा थकायखा सुनबो राजेश त्रिपुरा न थकायखा सार मंगलनिफ्राय सुदु बनि एकाउन्ट से यूज खालाय जागो किन्तु रां सामानि करे सिनि जे रां सों पाठक माने अब राजेश त्रिपुरानो ब पाठकका सों प्रमाण बो मांखा मकल बायबो नुखा खाबांनि ताखक ताइबो खक्सं नाय तंनाय जत लुकरकनो हाइन हाय लामसगो तामनिका सालनै सालथाम सालब्रै रमै ससियेल मिडियाव एमन जेखे जरानि निउसनि मालिक मंगल कलय जागानि केलेंकारिवो केबुबा साका 15 लाख रां साखा केबुबा साका 1,50,000 रां साखा केबुबा साका 15 कोटी हायरक बाहायनो मंगल कलय जरानि निउस बागपार रां साखा नै ससियेल मिडियाव गोबां मानो तिप्रासा मिडिया फनंखा वानजै मिडिया फनंखा ससियल मिडियाव रिखा फियाबा गोबां मा आनि जरानि निउसनि सापोर्टार रक बाहायनो आनो जरानि निउस न जारा फलो खायतंनाय ब्रक बाहायनो कमेन्ट खायखा सार तुमंनो नों रांसामा करै रांफनो साय तंखांखांखा अबनो क्लियर खा सादि हनै अमायके गोबां मानो कमेन्ट रक बाहायनो खायतंखा फियाबा खापांनि ताखक ताइबो खक्सं रांसानाय साबो बुमुं सित्रांनाय साबो ओ जागा साबो मानजागै बुमुं सित्राङै तंखा रियेल फेक्ट सय कबै आबो तामो आबो तिनि जरानि निउस नरकनि थानो स्राय स्राय मांपिलि फुनुकनाय तामनि हिंखाय आं कोनो दिनो ओ रां तिरो साखा हायाकाबा ओ रां न बियां थांखा तामनि बागै तिनि जरानि निउस रां साखा हायाकाबा पत्रिपट होनजाखा आबो स्राय स्राय नरकनि बुसगाङो खोनारिनानि बागैनो आं तिनि फायसक पायजाक जे जागा पाइनाय नि बिहिक ओ जागा पाइनाय हिंगा द बटियास आरसि खायो बिनि बुमुं द सालिया ब जेहेतु फुजिओ तंगन बागै बनो बुसगाङो तो बोलिया ताबनिका तियासार जे ओ जागा पाइनायनि बिहिक बाय आं स्राय स्राय कक सालायनाय ओ जागा पाइथाना आं बुसुक जराति रांसामान दिन द तंग ना आं सामुं सित्रा द खायख्या ना लुकुरक नरक न बिचार खायदि हिंगा आं बबाय कक सालायनो ओ जागानि मंगल कलय जरानि निउसनि मालिक रांसाओ 15 लाख केबोबा 1,50,000 नै जे कक्सु साजागै तंमानि ताखक ताइबो खक्सं ओनली जरानि निउस न ओ जागा यूज खायजाकसो एकाउन्ट यूज खायजाकमा बाय एकाउन्ट प्रमाण तंमा बाय जरानि निउस ओ जागाव रांसाओ हनै मुंसिल साजाखा फियाबा आं तिनि स्राय स्राय नरकनि बुसगाङो प्रुफ एभिडेन्स सह खलायै ओ जागा आं एक टेकाबो द साखा अब नरकनि बुसगाङो फुनुकनाय तिनि मेडाम साग्रादि नों द निनि जे जागा केलेंकारि ओङै पुइला नों साबनो रिहन सोंथ जागा किसा केलेंकारि अंमान बागै हंकैनो जरानि निउस सार मंगल नों आननो रिहिन कनाले सार मंगल न रेंखा निनि बुसाय आनो फुन खायखाना अब बुसुक मास रकाय खाना तब तो अपनो जून हायनुले जून जुलाई हायो जून ले 5-6 मास नरकनि जागा केलेंकारि माने नरक किसा लुकुरंनो सायखना गारदि माने नरक बम हाय आ जागाव नरकनि ओ जागा पाइथानो सातो जाक माने बा नरक मान थाइमाय एं तंग माने बम हायङै नरक आनो रिहिनका किसा सायखना गारदि संके अब जागा फाल माने ताइ पुरा रां मापाया सग्या खोटा ताइ किसान बागै जे सनो रां रनाय फालै बरकबो सनो किसा दुकार खा आनि लगिन न हंके अन बागै किसा अमन संशोधन खाइन बागै सांबादिक संरक्षण रे बसक रां मान थाइ नरकनि जागा फाल माने बिश्राम गुनजननि तो हमने तो 4,10,000 मांखा ताइ 4,40,000 मान थाइ तंग माने ताइ 4,40,000 मान थाइ तंग माने आबोनो मान दिनानि बागै जस्टिस खायनानि बागै नों आनो कल खायगोना अन बागै किसा जरानि निउस रनो रें खाटास हंका ओ नों आनो रिंमानि यागुलो
सोंतिर फाइका आरो न्यूज खायन बागै नरक तो फाइकानो फाइ सोंखै न्यूज बो खायका ना खाइका गा खापांनि ताखक ताइ बखक सं ओ मैडम ब्रक अंखा बिश्रामगंज डनबो स्कुल गान्दार कय घन्टा न रं जागाबो 3 घन्टा ब्रनि 3 घन्टा जागा पाइमानि ओ ब्रनि जागा नसि ब्र जागा मालिया ब्रनि जागा न आरो नि जे दालारि रक तैसा ब्रनि जागा न गुबुन मालिक न फाले रिखा ओ माइका साताव जाकमानि ओ खरां न आनो जरानि न्यूज न रिहिनैनो आं ब्रक न उदार द खाइमानो हनै आं ब्रक न न्यूज कवर खाइफैखा ना मैडम केरा खाइफैखा फाइका साबा फायाफ्रो न्यूज खाइफ्रो आं साजों द फाइना आनि लगे तै सार मंगल फाइका तै लाइव बुमा टीवी बाय जरानि न्यूज खाइका ना हंका नरक भिडियो को सामो नाय दे बबाई बासा लायै सों बिश्रामगंजनि जागा केलेंकारि व बुबाग्रा नबो किरिया सीएम नबो किरिया सनो केबो कोनो खाइमिया सों ओ जागानि माफियासि हनै ब्रक न रां सेगै पर्यन्त एमन कि 1 लाख पर्यन्त सेगै नाखा हनै ओ माइके ब्रकनि जागा केलेंकारि न न्यूज कवर खाइता न तिनि जरानि न्यूज बुइनि कसारा दं कसाय थांका तामनि हिंका ब्रक न हेल खाइना फाइमानि फासिङो बाहायका जरानि न्यूज तिनि रांसाखा ब बाकपार ओ जागानि केलेंकारि ओ हंजागनानि नांखा आबो जों डिटेल का साइ खाना लायनि नरक स्राय का खानाखांका बुसिनाय का मैडम आबो जे जागा सल्युशन नों याङै ते बादबाकी आं न्यूज लाइव बुमा न्यूज खाइका जरानि न्यूज खाइमन परे आबो सल्युशन तिरंखा अन परे तो सल्युशन नंया हंले सार मंगल न साका बरनि आनो ताइसा सापिखाना न अब ता नों साका सुना तो अब फायो आगोतला फाइदि अब जगाव बन्नगो थाङै इन्टरभिउ काइसा मारनाय हंलाय जों अपनकाय रलियाता आबो ओ बरक साबो ओ बरकलाय राजेश त्रिपुरा हंका खापांनि ताखक ताइ बखक सं जरानि न्यूज लाइव बुमा टीवी आ जागाव इन्टरभिउ नामानि यागुलो ब्रकनि रां बादबाकी फिरय रेनान मटो कोन स्कुप करै तामनि हिंका जों जरानि न्यूज बो रांनो फिरय रिमेया लाइव बुमा टीवी बो रिमेया तामनिका जों लुकरंनि बसकाङो आइना हाइ खलाइसिमि बुइनोला फुनुगैमान आसोक्सि केन्तु सिन्थानि कोनो खमता करै आबनि बागै ब्रक बो कयखा हंका आंबो ब्रक न साका ब्रक न सुबानानि बागै अब काम द आं खाइमांगला केन्तु ताइसा कटर माने सिनसा ताइसा पावरफुल ब्रक न रम खांका बाहायङ न हनै आं ओ मैडम न साका हंका ओ मैडम आफ्रोका आं मैडम न साका आगरतला खरकसा बरक दङ कटर बबाई कक सालायो आकौै अ जागा सल्युशन दङ न बा ब्रनि मेटार प्रब्लेम सल्व दङ न नै मैडम न कल खाइका आफ्रोका हंका नों आगरतला फाइका ना फाइका साबो बाय मालायका आफ्रो राजेश त्रिपुरा बाय मालायका नों राजेश त्रिपुरा बाय कक राजेश त्रिपुरा बाय मालायका ना आगरतला बो हंका आफ्रो राजेश त्रिपुरा तामो साका राजेश त्रिपुरा तो साका फन अमन थेबो कुनु वानानानि करे जों सल्युशन खालायरना हाइरो हनि साकाटा ब जेसिएम बारो राजेश त्रिपुरा बाय नों कक सालायखनाले ना साका एकदम सरासरि नायलायो सरासरि सालायो निमता कयजन बरगु टंगर हंका आंबो न आंबो टंनाब्ले आ जागा टंगो केन्तु आं कक द साफ्रो नर कक सालायमान जागा नों तो सायपन खानाय दं हता खानाय दंखा जदिनो आं द न तामबागै दलां हंका जदिनो राजेश त्रिपुरा खलायमानानि मत बनि पावरफुल दङ बा नों बनि कक न साजा खांकासि अ सामंग न रम दिहनि आं नन सायदाफ्रो अब तो हाइक्ले सागांले सोंथ किसा बायनो बाहायक्ले सल्युशन नंगै सिनि तो अनेक रां राजेश त्रिपुरा आफ्रो तामो साका न बत साका सल्युशन खालायनाय थांनाय नायनाय हाइरो हनिक्ले परेन दिनखै फाइलेका आनि नग बाराव फाये अलखलै हनो जों अब कागज ठीक खालायनाय असो रां नांनाय सुनो रेडी जों अमनो सल्युशन खालायरनाय अब असो ला नि नग साबो फाइ राजेश त्रिपुरा अ नग फाइफ्रुबो नग राजेश त्रिपुरा फाइफ्रुबो आंबो टंनालै टंगो हंका राजेश त्रिपुरा बाय नौसि कौसाव आं तिरसा नों तो सायबनो आं आसगै टंनालै गानारो आसगै टंग आरो टंग बरगबो हंका अरताखि टंखो ओ जे राजेश त्रिपुरानि चेम्बारा थांफ्रुबो बोसोक साफ्रो बोसोक रां रिखांका ब सल्युशन खारनायनि सा जोंखै तो किसा बायनो जों बाहायक्ले सल्युशन नंगा अ जागानि रांनो जों ताइकिसान बागै किफिलि मानानसिन सामानि हंग्लासे अन परेक्ले प्रथम तो ब 20 रक साका अन परेक्ले जों बनि मतेनो जों गसिका हंग्ले अन परे बनि मते नरक 20,000 हंगांखांका नरक नो जे बादबाकी बुइनारो रांमाया तंमानि मानाय हिनि बसावना पुलिस रबाय सालायै सल्युशन आमा हिन सानालै हंगांका आबनि यागुलो तमंखा
on pore khlai bo dini songkha kuno khlaimya 4-5 मास noi thangka nglai singo lokhai boni khobor obo nukha boni bo haisi nglai sing to obon pore sing tongra de o je Rajesh Tripura police o thangai salawi rinai himana o 20000 rang 20000 to gosibo prothom to 20 henin saka o 20000 rang sabna rohor sar mongol non roh anaro rohor ka enka Rajesh Tripura baisi norok salai enka direct Rajesh Tripura no rohoya anar tam bagi roho ofron to sai tomle sa Rajesh bonin samano boni yakti roh de boni ro hani ano si ang norok no ano 20000 diri dini chania na lai nung to sai apno norok to guru kai sanglai sing bon bisas klaina roh kata norok no nini yakti klaina ang do nono malai simru boni group da angya tobe haipono mane norok ni kam do sano hni phunung manisi enka tibo jeto agin sime news ti sajak ba hne bukhatoroi nini busaibo an account dai roh kata hai diba wa salai kata anglai nono si cinema banglai nini yakti klaina o agin sime nung bai jang do sini jak enka ang khabano brok no hel khainani bagai bo ang si samung khairi man obo ang joto khaiman hnei o Rajesh Tripura go simani bagai bono dalang thangka ayang tifan do helung no hnei enka puilawo hongkangka 20000 ikhangkangka no brok ni o jerang maya ayang party ba yang party khlai police hoka salai brok ni je 4 lakh dozen bad baki je o jaga bro phalmani maya no nari rinai hinai 20000 rang transfer khaikya abobo ani account no transfer khaikya kintu ang sama kroi ani account no redi ama hinai enka agin simi news ti sajak sinijak nei bini busai ani account no 20000 transfer khaikya o 20000 transfer khaimani abo loge loge no Rajesh Tripura na ang transfer khaikya norok screen bo nukhona naidi aboni ya golo hangka ni nogo phaikya na ni nogo phaitam saka phai sagata o jaga no soni obok sing thik khlai na no aso rang nang nai heni sauta 1.5 lakh hai nglai no 1.5 lakh mani olo khlai oso khlai no bo kagos khlai na heni oso sao nglai sing o sanai sabo Rajesh Tripura no ang mongol ti to sano no ang kagos khai rnai hnai sar mongol sai pon tong ta gana wano gana da asuk tongo tibo ang kagos khai rnai ano rang sagri de hairi de ang ti to sa saya na loge simi tongo o loge ma phaimani karon ka norok no subanan bagai jehetu norok do bobai sinia abon bagai ang phaiketa na enka tamongkha norok rang review kha khơi rang sing nang nai ro ni sakang lai ta sing ni yak ti khaina payment khlai ro ka online tik busuk ro afro bo jesung nai khon pore khlain to koik din pore nono ro pai khabale joto jesung nang nai enka o 20000 do o thana o hai salai rinai ni bo gari bara tara nei Rajesh Tripura bai najaka puila fas na enka aboni ya golo o nogono o jaga no obo kise phunukla o jaga no yango ang yang khanari yango ang asukoi tongo nungbor asukoi tonga afro ang khlo yang go tong ta o jaga na asu basai tong baka oro basai tongo benisela o jaga na enka oro thanda ro agoro potir pot khandiboi enka o jaga no salai lai mane phiaba ang kau thaise bo afro saya jagan beparo ang kagos khai rinai prochar khaimano haiman hne ang kau thaise ban saya kento Rajesh Tripura no bro baisau hingkangka Rajesh Tripura angka ano tu mane hingkangka o thanawo salai akoi o je puila 20000 namane abo bai solution khainani abo ungkha hingka bro bai malai kau salaini hinsi anaka tubu mane jaga prochar khai rinani taibo rang nanani hini ano kono kau thasibon saitu biya Rajesh Tripura hingkangka jehetu abo ayang bo salai kusu bai salai si solution ungkha ba hnese ango bro ni nogo phaimani aboni yagulo o nogo phaimalala juda si saitongso Rajesh Tripura na tamo saka bo প্রথম তো সাও আর সসর লাখ খাই চলি তঙ্গো 3 ঘন্টা সে সং মানায় হাই হংলাই সন সং খাইরানাই হাই হনি সাওটা ব হংলাই সন প্রথম আনি লগে নখলাই হাই খাই সাওই 10-12 লাখ সনর নাই তাই বাদ বাকি বরং নানাই হাই হনি সাওটা Rajesh Tripura Rajesh Tripura onogo phaiei bo emon kha bro no lubrikha brok ni mungoi prosarung khangkhangkai o jaga taibo demand kwbang kha phalai manai norok 4 lakh manani manthai tongman jaga norok asto 12 lakh phano manai tomung no norok ni bumung khlaija khangka boni busaini ta brok ni bumung khaiye o jaga khaija khangka rang kwbang khlaiei phalai manai norok age je manthai tongmani sai taibo kwbang manai hinai lubi phunuk jakha afro hangka o brok bahaino soikya soimani bagai dor busuka chokha afro bono prosar o jaga kagos khainani bagai nang sai doman bote 1.5 lakh hai nai mane nglai bo 1.35 thangkata sini mo total bo bai o thana re ma bai
एमने तो ताई सिनी अब थामानि फायमानि एमने खरस रक तो हाइग्लै तो थांगै दङ गोबां मानो देरनो कासे देरनो इनका ओ प्रचार सिमी खाइरिनाय हिने अनगो सापाय मानसि बुसुका गसिबो प्रचार खै गसिमानि तो सुनो अपन तो देरनो साकातो देर इनका ब कामका साइमया बिनि बुसाइनका कामका साइमानो प्रचार खाइरिनाय हनै नरकनि बुमुं खलै खाइरिनाय नरकनि बुमुं ओंखांका तुमुंनो अब जागा दाम कबांका फालिमानाय हनै ब्र लबि फुनुक जागै आफ्रो हंगांखांका 1,15,000 इखांखांका नरकनि मुङै प्रचार खाइनाय हनै साजाका आफ्रोका ब्र गसिका हंका पुइलाव 20,000 इखा ओ थानाव सालायरिनाय मानि हंका लासो 1,15,000 इनाय हनै साप्रो आबो बाय हंखांका 1,35,000 ओंखा ब्रनि रां ओ रां बहायनो तैसा आने एकाउन्ट नो ट्रान्सफर खायगा ना दिन बुसा आने एकाउन्ट ट्रान्सफर खायदा इनका आं तिरो सा ओ जागाबो आने एकाउन्ट ट्रान्सफर खायरि दिरां हनै तिरो गसि नों तो सायाता अंगले राजेश त्रिपाठी सानालै राजेश त्रिपाठी साव निनि आगर अंगले निनि आगन द खाता संगो ओ जागाना आनि बल ताखक ताइबो खक सं बेलाय बोखा काहामङै यां सिनि मेडाम संनो आंखाबनो ब्रन सामुं सारिनाय हनै जे साबरं फारमै ब्रनि सामुं द सारि मानो सों सारि मैयाबा हनै ब्रगनो लगेरि थानो आने एकाउंट का यूज मांसे खाजिक तंखा आने एकाउंट ट्रांसफर खायका आने एकाउंट नि इंका राजेश त्रिपुरा नाखा आने एकाउंट ट्रांसफर खायका आने एकाउंट इंका तोइसा राजेश त्रिपुरा नाखा ओमाइकिया सुदु आंका यूज खाजिक तंखा आने एकाउंट फियाबा आने एकाउंट राजेश त्रिपुरा न तोइसा ट्रांसफर खाइमनि नरक स्क्रीन नायनाय दि इको स्क्रीन स्राय स्राय के रजाक तंग आं एकटेका बु नारगिया और रां ब्रक जे बुसुक रां रहका राजेश त्रिपुरानो बुसुक रां रहका और रां जतो आने एक टेका एक पुइसा बां सायाव जागा नायनाय दि स्क्रीन जतो रेकर्ड ब्र पुइला 20,000 माने अबो ट्रांसफर खायका लासो 1,15,000 माने अबो राजेश त्रिपुरानो ट्रांसफर खायका हंका कसारो ओ कसारो मंगल कलय रां साखा मंगल कलय यूज खायजाखा मंगल कलयनि एकाउंट यूज खायजाखा ओ रेकर्ड बायसि ताबुक जरानि न्यूज नि मालिक जाया जरानि न्यूज जागा फाल्टनो केलेंकारी दङो हनै अमाइका लोकरकनो गोबांमा ससियेल मीडिया व ताबुक न्यूज भाइरल नङि दंमानि रियेल गथना हंखांका अबसि ताखक ताइ बुखक सं आबनि यागलो राजेश त्रिपुरा नारो ब जागा कागज बुसुं बिसिं खाइरनायनि साफोरनो रंनो सुनो तो अपन एक सप्ताह बिसिं अने कंप्लीट होना एकदम एक सप्ताहनि बिसिं नरं जागा कागज मानाय हिंगाबा यां मुसु फालै दरिखा रांसा फालै दरिखा लोन नाय दरिखा साइमालिया ब्रक बो जेहेतु बिरक दङ बा अनेक बसर मै ब्रनो जागा प्रब्लेम आबन बागै ब्रक फाट रां एरेन्ज करिखा ना इनका आबन यागलो एक सप्ताह पर तिर मांखा जागा कागज एक सप्ताह पर तो माया एक सप्ताह पारङै थांगा जों कल खलाय रिसीव खलाया इनका दानैफोरनो रोनाय कल जों खलाय सका कल जोंबोथ आबन बरेका तै कोनो ब अको केयर खाइलिया ना अन पर खतै कोनो ब रिसीव खलाया रमिया जों आरो थांगा बन नगो जों तो लोन नावैसे जागा नारं माने एरपर एकला बस रां नांनाय हनि सागांलाय जों बुइनानै सथि जाबे नावै जों रां बन पाथं माने हलाय जों तो कायसा परिश्रम खलाय रां जुगाल माने जों मासे लोननि रां सुइ दङ ओमफ्राय बुइनानै रां सथि जाबे नामानाव आरो 6 मा दङ हलाय जोंलाय बाहायलाय जलिनायबा हलाय अन बागाने जों बर जागा कागज तो मालिया जागान कागज तो मालिया इनका जेफ्रो राजेश त्रिपुरा रमजाखा नै खानापुर तिर थांगा राजेश त्रिपुरा बाय जा आनि रां रि दिनै नरक सानानि ओंग्लाय जों अनपर एकलाय बन तो नुखा बन एफआर खलाय जामाने हलाय जों तो ब सिनि रांते तलाय थाङै दाबाव तो बताय सकबायगला जेलसि सगिने हलाय जों अलग थाना थांगा बन एफआर खलायनि हनि कायसा गावलका अनरम खाता सार मंगल तो बुमा सार मंगलबो तंग मानबा बसि सनो फुनु मानबा हने बन रम खाता राजेश त्रिपुरा बाय सार मंगलनि बुमते एफआर कायसा खलायरखा हलाय जों कोनो बन बुनानै तंनानै बन कोनो रमै जेल दानानै बाङै जों एफआर खलाय तमाखलाय सिनि कक सालायने हलाय सिनि किसा रांनो सनो कि फिलिरनान बाङै सुस्त मते अबसे जों नायो जों कोनो बन दंकिरिया सार मंगलनबो कोनो हामिया साया जों अर जे गठनाबो मंगलनि कुनु साया द तंग द साथि एमने तो साया तो करे नरक नै रां आनो रहमाने आं आबो राजेश त्रिपुरा रहका हंगा नरक न सामुं सारना बागै आं एसे दिन दुबाबोय नरक न सुबाखा हंगा बन फ्रड बरक बा बन खलाइरिया अमाइका रां ठकाय चाइ थाना हनै आं पुइला साइमा हंगा आंबो नरक बाय मालेरिया तंखामो हंगा जोंबो अबहाय थाया कमता हंगा ताबो नोंबो दुका मासाखा आंबो दुका मासाखा बुमुं आनबो सित्रां खाबले ना
अन बागैनो जत लोकबासिरनो कयो जों सार मंगलनाव कोनो हिया सिनि रां जों किफिलि मांखलाय सारबो ओंखाय ताय लोकरावबो कोनो हामिया ता बा सक्सिरि सार मंगलना ओंखाय ताय देशबासी जे यूट्यूब रो नायतंनाय जत देशबासी लोकरनोबो कयो सार मंगलनो कय जाव ओ जे नरक जे यूट्यूब जे सोशल मीडिया भाइरल नङि तंमानि ओ इंटरव्यू अंकनाव सिथुतो दरि ना ब्रो का कोनो इंटरव्यू नाना हिंद ना फाय अब तो इंटरव्यू रिया आने लोग कोनो या हाइबर कक सातानि त अब कक सातनो होयै रेकर्डिं खायगाता ना इंगले कोनो नंबाय एफआर क्लायन सिगां सियाव हाय कक सालायतानि सि हायं खाता इंगले कोनो ननो इ अब बाय कोनो इंटरव्यू खालायमानि या क्लायन हिनि खालायमानि अब हाय कक सालायमानि सिता इंगले अब बफ्रत साइना खा साइमेता जोंबो हंगा खापांने ताखक ताइबो कक सं ब्रक बिरक टङै टंमानि जागा कागज खायमेया हंगा आबो सिमिया ब्रक जे जागा पाइमानि बिश्राम गुन्जनि ओ ब्रनि जागा पाइमानि आबो ताइ खरकसा बरकनो ब्रनि जागानन फालै रहका हंगा ब्र जे जागा पुइला फास पाइमानि बेसुग लाख लाय पाइखामो जों प्रथम त 6,60,000 6,60,000 का पाइमानि 7 न सिनि थांगाता 7 लाख हाय हंगा नरक ब्र 7 लाख हाय खलायै पिलार बुआइखा हा कुसुक टं मानो बिसां गुन्जन जागा हारक समान खालामका सिनि हमने 7 लाख न थांगाता फन प्रथम पाइने नियर हंगा 7 लाख हाय प्रथम पाइनायनि कार्तिक नाबो बुमं आबोनो 7 लाख हाय ब्रनि रां खरसं जाक हंगा ओ कार्तिक संनो सबा जन मिलुबोय ब्रनि ओ जागा पाइजांनो बुनो फालका हंगा तो ब्र रां रिमान किफिलिमान ना नांनाय ब्रनि जागानि हंगा आबोनि बागै अर्धेक मांखा अर्धेक माया उ अर्धेक माया न जस्टिस नायतुगैनो आनो न्यूज खाइपायदि हनै रिहिनमानि आ जागानो आं मंगलबो दोंसा ब्रनो सुबामां हामरै दमानो जेहेतु सिनि न्यूज दमाहायनो कायसा बरक कय टंखा पाब्लिक बरक जोंजाल ओङै टंखा ब जस्टिस मायांगै टंखा बनि जस्टिस न पूरा फुलफिल ब कमप्लीट ओंयासा बनो रिदमान हनै चेष्टा खायतानो लास्ट पर्यन्त हंगांका ओ राजेश तिरफोरनि खैयो कसापायखासं आंबो कसाखा यांबो कसाखा कसाकुक माने जतनि दुखुनि कसाकुक माने हिंका आंनो मानजाकुखा बुमुंबो सित्रांखा लोकरक बाहायनो न्यूज खायखा थानाव ब्रो एफआईआर खायखा एफआईआर खायमन आबो सुदो एफआईआर या माने पुलिस रक बाय सालाया कइ द और रांनो किफिलि मानो संशोधन खाय द मानो नै खबरै मानसिना हिंका आबोनो न मंगल जेल हाबजाक मंगल जेल दा हाबका मंगल कलय ताबो खारजाक पलातक पत्रिपर न्यूज खायखा फियाबो अ न्यूज खायनाय रकनो आं के बुनो आनि बोखाबाय आं जलिया ब्रक सालसा मोतायरंनि थानिव बा काइटरनि थानिव काइटर ब्रकनो नाकारथों तामनि हिंखा आं अ जागाव लुकरंनो रं सादि आं बनो सुबाना फाइतानो आनि एकाउन्ट सुदु अनलि आनि एकाउन्ट यूज खाइतानो तिनि मंगल कलय रांसाव हाइसाव हनजाका फियाबा मंगल कलयनि सोमाय अबन तंग जरानि न्यूज तिनिबो तंनाय खानाबो तंनाय उलोबो तंनाय जेफ्रो आनि क्लाइन्ट जेफ्रो आनि पाब्लिक जेफ्रो आनो पुइतोसाव फुन खलायो ब्रकना आं दुखारि मेया ताखुकटाइ बुखुक सं आबुनि बागै राजेश तिरफ्रानि और रां आं बनो ट्रान्सफार खाइफानो आं आनि व्यक्तिगतनि आं पुस्किनि आ फालिफानो वाक फालिफानो जे आनि सम्पत्ति फालिफानो तिबो आं ब्रकनो रां उसुलकारि नाय ताखुकटाइ बुखुक सं तिनि जराते अर्धेक रिखा ताइ अर्धेक आं खोनासनो बिसिगुन ब्रकनो कमप्लिट खाइनाय अब आनि सोमाय तामनि हिंखा ब्रक आनो बिसास खाइनो रिहरका फियाबा कसार फ्रड ब्रक कसार हामिया सामुं खाइनाय जों ब्रकनो सिनियाङै दुका मासाखा आ जागा ब्रक सिमि दुका मासालै आं बाहायनो दुका मासाखा तामनिका बिसास खाइ बख्लाइमानानो हनै बिसास खाइतानिसो जों अर देरा लाइमोन ताकुकटाइ बुखुक सं अब अंखा हिस्टोरि महाय ओंका नरकनो सादि अ जागाव काहाम कायसा बरक उदार खालायनानै थांथानो ताबुक देरावै सारा दुनिया ससियल मीडियाव अमहाय भाइराल ओङै तंमानि नरक बाहायनो तमुंनो आनि अ सामं स्टेप रमनि सालिया हामलिया अंका आनो बोथारफोर फायदि तानिफोर फायदि नरक जे खायजों मुसुं माने खायबायदि फियाबा औ रां एकटेखबो आं साया खक्साबो आं साया ब्रनो काहाम खायना थांथानोसि आं अ जागा खैयो कसा मानि ताखुकटाइ बुखुकसं जरानि न्यूजनि सोमाय अबनो हादुक हाथाय गोबांमा बिग्रा खांग्रा या कस या काहाम जतनि जों जालनो जरानि न्यूज जरा कक सानानि बागै आसाय फैमानि तिनिबो औ जागाव सगैख्या तिनि उनका बुमुं सित्रासि हनजांना नांसिउ ताकुकटाइ बुखुक सं नरकनो कमेन्ट खाय सानसिदि आं तामो खायनाय नरक तुमुंनो आनो नाकारखाबो नाकारजाखा तुमुंनो नाकारि आंखांका आबो जे नरक मुसुंमनि खलायदि तै तामनि सासिनाय
हिंका तै कोनो कक साजांनाय दतंख যতনनो खुलुमो गलाय मिडिया सं अन्य मिडिया रनबो खुलुमो सार कम मंगलनो याकाल जादि आ देशबासी रनबो खुलुमो सार मंगलनो किसा याकाल जादि आंनो कोनो कक फोरोङै अमायका सादे हायका सादे आनि पखेका सादेने आंनो तिरो फोरों फोरोङो आं कोनो ननो जबरदस्ती कक सादेनि सायानालै साया हिंका अ निउज न गइबो बय गोबां सायमानानो मंगल कलै फायै बनो जबरदस्ती ना फायका मंगल कलै फायै बनि बुमुं बासिरनानि बागै ब काहाम हंजांनानि बागै बनो इंटरव्यू ना फायका नि सायमानानो आं जे रियेल ngै तंमाने जे प्रेजेन्ट जे कबिं तंमान आबनो जत्तनि बसकाङा आं साख्लाय फै रिखा गठन आं काव माहायसे अर कायसा बो हुइजा करिखा ताय तामनि हिंका आं स्क्रिन बो प्रूफ सह खलाय रिखा ब्रो रां पाठमनि तै आं जे रां ट्रान्सफर खायमानि तै प्लस ब्रो न आं रां रिमा बहायनो नरकनो फुनुगनाय तुमंनो मान थाय हिंका ब्रो हिंका आनो रिखा आंका राजेश तिरफान रिखा राजेश तिरफान आरो आं उल्टा तुमंनो ब्रोनि रां आं सि ब्रो राजेश तिरफान आरो मान थाय इं बिखा ताबो हिंका थिनांगो राजेश तिरफान मुङै आंबो एफआईआर खायै ओ रांनो किफिल देमानो आबो नायानो तामनि हिंका ब्रक बाहायनो आनि लगे किसे लगे रिनानि दरका हाय बोले ना ताम सानै सादे ताबताय कुन रतंक क कारजाग्र अ जागा सार मंगल बो ठकाय जाखा संबो ठकाय जाखा राजेश त्रिपुरा बाय अगले ताय सिनि जागारनि कागजराबो मालिया हंकाय बिनि बोसायनो तामबागै इंटरव्यू नालिया ताम फुनुगलिया हंका बिनि बोसाय जेहेतु देश सेवा खाय दङ देश न रखा खाय दङ आबन बागै जों मोखां फुनुगलिया बिनि बिहिक बायनो पुइलाबो इंटरव्यू नावो ताबो बनि बिहिकन जों फुनुका बंका कायसा तियासार खाय दंमानिबा बनो जों फुनुगलिया हंगा ताकक ताय बकक सं अ जागा केलेंकारी वो नरक बसुक जरातै बुजिखा नरक कमेन्ट खाय साहान्दी तामनि हिंका जे आनो पुइला फुन खलायब्रनि प्रब्लेम सानाय ब्रक बाहायनो जागा प्रचारनि बुमुं मानान होनाय आसाय दंमानि तैबो गोबां खलाय फालै रां आज ताइसे गोबां मानान होनाय आसाय ब्र रां रिमानि ब्रक बाहायनो जागा प्रचारबो मालैया ब्रक बो ठकाय जाखा गोसारो आनि एकाउन्ट यूज खायै आं बाहायनो ठकाय जाखा अ माहाय पार्टी मं अ जे जागानि बिश्रामगन्जनि जे कक आसाय दंमानि तियासार नारो जे जागा कागज खाय रिनाय हिनि सावै मंगल कलै रां सावो 15 लाख केबा सावो 1,50,000 केबा सावो कुनो डाटा थिकरि अमाहाय हिंका आसल रियल हिंका 1,35,000 सि आने एकाउंट ट्रांसफर खायो ए अमाहाय पार्टी मं हिंका जतन हामबाय तिनि बागे इसनो जतन खुलुमका अब हिंकाय सादन मनि नवाटिया जे जागा खलायने हिनै जे रां रिमानि अ रांनो आं किफलि रिखा पूरा स्क्रीनशॉट नायदि अब 1,50,000 खलायै जीपे बाय रिखा हैंड कैश तब बनो तै 35,000 1,35,000 टोटल बनो याफरका नायदि हिंका नंताबो बखाटा कसंखा आने ऊपर कोनो हामिया निनुपर कोनो हामिया साया कोनो हियाता ननो ताम साना मुसुं तब आं लुकुरंनो कयान मुसुबो सार मंगलनो कोनो हामिया बखाता कासिरि ग्लबनो ग्लबख्लेसनो जे रां रथाय तंग माने रुपायखा असखलेनो आनि को करन पाइखाता ननो ताबो बसुग्रिखा तब खले 35 रखाता 35,000 ऑनलाइन बसुग्रिखा ऑनलाइन खले दुई बार खले 50 रखा 1,35,000 रिखा 1,35,000 थांग फाइखाता गनावनि तै कोनो रां मान थाइक्रि खना लेना र तै मान जेना ऑनलाइन तियाना दामनि दा मंगल बने ओसिनि कष्ट दुखुन नगै बबो पदे खले बने जा तंगमानि फालै सुनो तिरो फाइका बनि रां गिरियाल खायगाता संबाय तिनि जों रां न माने बेलाय खा हामका दा मंगल नबो हामबाय आफारो आरो लुकुर नबो सावो ताई दा मंगलनि बिरुद्धे फुनो सिनि बिरुद्धे फुनो ताई निउज रक ता खायफे सिरिस जत मिडिया रनो कोयो